फरायग्रोनाय जाबाय। दिनै जों नायदिनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बादै अफिसियेल वेबसाइटआव मा बुंदों जों दिनै नायनि। गोबां मानसिफोरानो रिजाल्टखौ नेनानै दङ, नाथाय दिनैसिमबो मोनाखै। फुजानि सिगां रिजाल्टखौ डिक्लेयार खालामगोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन, नाथाय जोङो दासिमहालागै जों मोननो हायाखै। बेखायनो बे अफिसियेल वेबसाइटआव मा बुंदों रिजाल्टनि बागै जों नायदिनि। जों आरो मोजाङै मिथिनानै लानो, जाहाथे जोंनि नेनानै थानाया जों गोजोननायखौ मोनो। जों नायदिनि गिबियावनो जोङो गुगोलाव थांनानै www.sevaonline.org आव थांनानै जों सार्च खालामनायनि उनाव जोङो बेबायदि पेजखौ नुनो मोनो। बे पेजखौ बिदिनो नायनो हायो आरो जों बेयाव नायोब्ला कार्ड अफ मार्क्सनिबो जों नायोब्ला जों बेयाव कार्ड अफ मार्क्सनिबो जों बेयाव नुनो मोनो। बेयाव नायनो हागोन नोंथांमोना। आरो दा जोंनि कार्ड अफ मार्क्सनि जों नायला रिजाल्टनि मारै मा बुंदों जों नायदिनि। बेयाव गोबाङानो बेखौ होबाय जानांगौ, नाथाय आं नोंसोरनो मोजाङै दिन्थिनो सानदों। दा जों बेयाव क्लिक खालामदिनि आरो मा लिरदों जों नायनि। फारि फारियै जों मोजाङै नायलां, अब्लानो जोंनि साननानै थानायफोरा जोंखौ गोजोन होनो हागोन। मबाइलजों जों आरामसे जों नायनो हायो, कम्पिउटार बायदि जों नायनो हायो। बेयाव गासैबो लिरनाय दंजोबो। बेयाव गासैबो फारि फारियै लिरखानाय दंजोबखायो। मोजाङै फारि फारि फरायलां। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै मोनाखैब्ला बेयावनो गासैखौबो नों मा मिथिनो इच्ছা बेयावनो मोनजोबगोन। बेयाव जों रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनायनि लोगो लोगोनो बे वेबसाइटआव थांबानो बे पेजआव थांबानो जोंफोर मोननो हागोन रिजाल्टखौ माबोरै चेक खालामनो। जोंनि लगइन आइडिखौ होनानै जोङो गावबा गावनि रिजाल्टखौ आरामैनो जों चेक खालामनो हागोन। बेयाव गासैखौबो लिरनाय दंजोबखायो फारि फारियै। जों मोनफा मोनफायै फरायलां, होमबानो गासैखौबो बुजिनो हागोन। डिक्लेरेसनखौ फुजानि सिगां होनायनि खोथामोन, नाथाय वेबसाइटआव होनाय बायदिब्ला बे फार्स्ट उइकआव होनायनि 100% आसा दङ। बे बायदिसिना वेबसाइटफोराव थांनानै दानाय जों बेयाव नुनो हायो। पास मार्कआ जोंनि पास मार्कआ 45आनो पास मार्क। बेयाव लिरनाय मथेबा मिनिमाम 45खौ जों मोनथारनांगोन। बेनि गोजौआव जों मोननांगोन, बेनि गाहायाव मोनबा जों जानाय नङा। आरो बेनि गेजेरावबो मेरिट लिस्टआव फैनांगोन रेंकआव, होमब्लासो जोंफोरो सेलेक्ट जागोन। बेयाव गासैबो मोजाङै लिरखाजोबखादों। बेखौ फायखा फायखा जों फरायनानै लानो। नोंसोरबो मोजाङै फरायनानै नाय। नोंसोरो गुगोलाव सार्च खालामनानै मोनाखैब्ला बेखौनो मोजाङै दोनथ'नानै नोंसोर फरायनो हागोन। बेबायदि लिरदों आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 ग्रेड 4 रिजाल्ट 2022 बिदि लिरदों। नोंबो मोजाङै फरायनो हायो। बेयाव लिरखाजोबखादों नै मोनफा मोनफा। बेयाव लिरदों, बेयाव जों रोखायै जों नुनो मोनो। बेयाव नै डाइरेक्ट लिरखादों अक्ट'बरनि फार्स्ट उइकआव रिजाल्टखौ डिक्लेयार खालामगोन होननानै जोङो नेबाय थादोंनि। बेयो जाबाय ग्रेड 3नि आरो ग्रेड 4नि बेयाव अक्ट'बरनि फार्स्ट उइक जों मोनथारगोन रिजाल्टखौ। जायफोरानो नेनानै दं नोंथांमोनहा जेने तेने बे सप्ताखौ नेदो। आरो बेयावबो लिरनाय दङ नै क्वालिफाइं मार्क्स 45 or above जाथारनांगोन। 45 नङाबा 45नि गोजौआव जाथारनांगोन, होमबानो जोंफोरो सेलेक्ट जानायनि आसा दङ। आरो नैबेयाव लिरदों SLRC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट मेरिट लिस्ट
2022 to be announced जाथासिगोन रिजाल्टखौ फार्स्ट उइकआवनो होगोन रिजाल्टखौ थाबैनो माबोरैहाय नायनो हागोन आरो माबोरैहाय थाबनो नुनो मोनगोन बेखौ मिथिनो थाखाय बे आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे थाबैनो नोंथांमोना बे खबरखौ होनो हायो आरो लोगोफोरनोबो शेयार खालाम आरो मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्टबो हो आरो बोरै नोंसोरो नांगौ बेखौ होनो हागोन नोंथांमोना बेखौ आंनो लिरना हरनो हागोन बे गासैबो लिरखानाय दंजोबखायो नै जों मोनफा मोनफा नायनानै जों बुजिना लानो हागोन आरो जुदि बुजियाब्ला सोरखौबा फरायहोनानै बुजिनो हागोन बुजायनानै नोंथांमोना बुजिना लानो हागोन जोंहा लिरनायाव जायफोरानो 45नि गोजौआव मोनगोन बायदि सानदों नोंथांमोना आसा खालामनो हागोन सेलेक्ट जागोन होननानै 45नि गोजौआव मोनोब्ला नोंथांमोनहा साख्रिखौ मोननायनि आसा दं आरो आङो कार्ड अफ मार्क्सनि बादैबो नोंथांमोननो एसे दिन्थिनि बेयावनो गाहायाव जों थांबोला मोनगोन बे कार्ड अफ मार्क्सनि नैबे पेजआव फैयोब्लानो जों बेखौ नुनो मोनगोन कार्ड अफ मार्क बोरै जागोन बेखौ टेबोल होखानाय दं नोंथांमोन दिन्थिनि नैबेयाव जों नायनो हायो बेयाव जों नायनो दिन्थिनाय दं कार्ड अफ मार्क्स कार्ड अफ मार्क्स बेयाव आरामसे बेखौ नायनो हायो ओमफ्राय नैबेयाव मोजां टेबोल बनायनानै दङ मोनसे बेखौ जों नायनो हागोन गासैनि थाखाय जों ST फोरनि थाखाय 45 to 50 नि गेजेराव मोननांगोन 10% नि थाखाय 60 to 65 नि गेजेराव मोननांगोन आरो 12% नि थाखाय 65 to 70 नि गेजेराव मोननांगोन ग्रेजुएशननि थाखाय 60 to 65 जों मोननांगोन ड्राइभारनि थाखाय 58 to 60 नि गेजेराव मोननांगोन आरो नैबेथिं जोंहा फिमेलनि थाखाय अपसन होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन फिमेलाव नैबेयाव एसे खमबानो जागोन नोंसोर मोनफा नोंसोरो चेक खालामनानै लानो हागोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बहुदानो आरो बुजिनो नोंथांमोना इच्छाब्ला मोजाङै नायनानै नोंबो बुजिना लानो हागोन गासैबो बेयावनो होखाजोबनाय दंखायो आरो जोङो रिजाल्टआ फैनाय लोगो लोगोनो नैबे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट रिजाल्ट लिंकआव होनायावनो बेयावनो डाइरेक्ट बेयावनो जोंफोरो लिंकखौ डाइरेक्ट मोननो हागोन रिजाल्ट लिंकखौ बेयाव ओंखारगोन बेयावनो नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना आरामसे मोजाङै डाउनलड खालामनानै नायनो हागोन थेंक इउ फर वाचिं भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट हो शेयारबो हो लाइकबो खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो अननानै साबस्क्राइब खालाम थेंक इउ फर वाचिं